दानो बे समावहाय जोङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि जानानै नैबे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा नोंथांमोनखौ बे समाव बरायना लाबाय आरो लोगोसे दानो जोङो नैबे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जोङो दानो जोङो मोनसे प्रेस मिट होनो नागिरदों। बेनो जाहैबाय मोखाङाव जे जोंनि एसेम्बलि बिसायख'थिनि जे जेनेरेल इलेक्शन बिनि सोमोन्दै फंनैसो जों बुंनो सानदों। दा जोङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि जानानै जोङो बयखौबो रायजो राजाखौ बे समाव जों खावलायबाय आरो खुलुमबाय। दानो फंनैसो जों बुंनो सानदों बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै दानि फैगोन जे जेनेरेल एसेम्बलि इलेक्शनाव जोङो नैबे बिटिआरनि जे इउपिपिएलनि जे हान्जा बिथांमोनखौनो बे ट्रेक्टर सावगारि छबियावहाय बयखौबो जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जोङो जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ जोङो सापर्ट होबाय, फुलि सापर्ट होबाय आरो लोगोसे दुलाराय बे बिटिआर हालामनि रायजो राजाफोरखौ बे समावहाय गोसो गुरै खावलायबाय जाहाथे बयबो नैबे ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै जय जुक्त खालामनानै जे देरहासार खालामो बेखौनो जों गोसो मोदोम जिउजों जों बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जोङो रायजो राजाफोरनिसिम खावलायबाय। दा फारियै जोंनि बे इउपिपिएलनि बिजाथि ट्रेक्टर छबिनि जाय केन्डिडेट बिथांमोननि मुंखौ जों फारि बुंगोन। गबिन्द्र बसुमतारी, बियो भैरब कुन्डु, समनाथ नार्जारी 28 नम्बर गसाइगाव समष्टि, मनरन्जन ब्रह्म 29 क'क्राझार वेस्ट, लरेन्स इस्लारि 30 क'क्राझार इस्ट, जयन्त बसुमतारी 31 सिडली, फनिन बर' 33 बिजनी एलएसि, लेहराम बर' 58 तामुलपुर, भुपेन बर' 62 ब्रमा एसटी समष्टि, उर्खाव गोरा ब्रह्म 63 साफागुरि आरो रतेन्द्र बसुमतारी रौता। दा बे बिजाथिफोरखौ जोंनि बे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिफ्राय गासै बिजाथिफोरखौ जों गोसो मोदोम जिउजों सापर्ट होबाय। बेनिखायनो रायजो राजाफ्राबो बे समावहाय नोंथांमोनाबो नैबे बिटिआरखौ नोजोर बोनानै जोंनि मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांनि लिडिंआव जाहाथे सुख शान्ति रायजो राजाफोरखौ जाहाथे मोजां दैदेननो आरो बिटिआरखौ जों नोजोर बोनानै ऐतिहासिक बर' शान्ति सुक्तिखौ लानानै जे जौगासार डेभेलपमेन्टखौ जोङो आसा खालामनानै जोङो बे बिटिआरनि ओनसोलावहाय इउपिपिएलखौनो जोङो मदद होबाय। बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ बे समाव जोङो बयखौबो भट होनो थाखाय खावलायबाय। এই সময়ত মই বিটিআরবাসী ৰাইজসকলক মই অনুৰোধ কৰিছোঁ, আমি বিটিআর কন্ট্রাক্টর গ্ৰুপৰ তৰফৰ পৰা আমি ইউপিপিএল পাৰ্টিক আমি পূৰ্ণ সমৰ্থন কৰিছোঁ। গতিকে বিটিআৰবাসী ৰাইজসকলক আমি এই সময়ত মনে প্ৰাণে অনুৰোধ কৰিছোঁ আৰু হাত জোৰ কৰি অনুৰোধ কৰিছোঁ, এইবাৰ যাতে এই বিটিআৰত ইউপিপিএল কেণ্ডিডেটবিলাকক ভোট দি জয়যুক্ত কৰি যে আমাৰ মাননীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বত যাতে পূৰ্ণ সমৰ্থন কৰে আৰু লগতে আগন্তুক যে এছেম্বলি ইলেকশ্যনত অসমত বিজেপি নেতৃত্বত যাতে চৰকাৰ গঠন কৰে, সেইটোৱে আমি ৰাইজৰ ওচৰত কঠোৰ হাত জোৰ কৰি অনুৰোধ কৰি আমি এইটো কামনা কৰিছোঁ, অনুৰোধ কৰিছোঁ যাতে এই ট্ৰেক্টৰ ছবিত ভোট দি যিমান আমাৰ বিটিআৰত 12টা সমষ্টিত মনোনীত প্ৰাৰ্থী যিমান আছে সেইসকলক জয়যুক্ত কৰি যেন চৰকাৰ কৰে, সেইটোৱে আমি বিটিআৰৰ কন্ট্ৰাক্টৰ গ্ৰুপৰ হৈ আপোনালোকক কঠোৰ অনুৰোধ কৰিছোঁ। সেইটোৱে মোৰ অলপ বক্তব্য দি মই সামৰি মাৰিছোঁ। নমস্কাৰ। बड'लेण्ड रादाब आरो बुब्लि आरो बड'सा
रादाबनि सफैनायाव जोङो बेखौनो माखासे जिनिसखौ जोंहा बै बिटिसि इलेक्सनावबो जोङो कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै बिटिआरनि जेनाखि कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होदों आरो दिनै एसेमब्लि इलेक्सनावबो जोङो बेखौनो सानदों जे जोङो इउपिपिएलनि जानानै प्रमद बर'खौ बुगदाद खालामनो थाखाय नैबे एसेमब्लि इलेक्सनाव जोंनि जेनाखि केन्डिडेटफोर बे केन्डिडेटफोरखौ जोङो इउपिपिएलनि जानानै जै खालामहोनो नाजादों आरो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो मोजां मोननानै ट्रेक्टरनि छबियावनो भटखौ होगोन होननानै जों आसा खालामो आरो दिनै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ गोरा खालामनो थाखाय एसेमब्लिनि इलेक्सनाव जोङो एमएलए दैथायहरनो नाजादों आरो दा बेनो आरो जोङो आं इउपिपिएलनि जोंनि केन्डिडेटफोर जोंहा 8 जन गसाइगाव 28निफ्राय लानानै 29 30निफ्राय लानानै क'क्राझाराव आरो चिरां बाक्सा उदालगुरिखौ लाजोबनानै गासिबो 8टा होनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा फ्रेन्डशिप होनाय जादों मोननै गासै 10टा आरो बेहाय बिजेपिनि 2 दङ गासै जोंहा 12टा दा बिनि गेजेराव जोंहा बुंनो थाङोबा 28नियाबो जोंहा समनाथ नार्जारिया खाथाङै देरहानायखौ जों रोखा नुहुरबाय खारना मानो होनोबा बिपिएफ होननाय गैला आरो जोंहा बिपिएफजोंनो ज' माने कन्टेस्ट हिसाबै सोलिनाय जादोंमोन दा जों रोखायै नुबाय बिपिएफआ गोहोम खोख्लैनो हाला आरो नैबे जोंनि 29 नं एसटि कनस्टिटुवेन्सियाव जोङो दा मनरन्जन ब्रह्म बिथाङा सासे केन्डिडेट हिसाबै ओंखारदों आरो बे सासे केन्डिडेटआ देरहानाया गोरा दिनै कन्टेस्टआ सोरजों होनबा रबिराम नार्जारिजों रबिराम नार्जारिखौ आं माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों बिपिएफनि हान्जानि जानानै बै समाव होनदोंमोन बियो बिपिएफनि जानानै जे सासे एमएलए जाबाय 5 बोसोर जानानै जोब्बाय दा बिनि गेजेराव बियो गावखौनो गाव बिराद डेभेलप खालामदों होननानै बुंदों आसि थुदों रायजो राजानि सिगाङाव बियो गावो माब्ला मडेल हस्पिटाल गंब्रै लुखांखो जोंनो देखायनायथाय बहाबा जोंनि नेपालपारायाव जोङो नेपालपारा ओनसोलाव सेरफांगुरि नेपालपारायाव मडेल हस्पिटाल बानायदोंमोन थांनाय जोंनि बारग' एमएलए जारा सारासो बेखौ एसेमब्लि कुइसन खालामथारनानैब्लाबो बेखौ मडेल हस्पिटालखौ लाबोनाय जादों जास्ट गावनि टाइमाव बियो फिथाल' हास'नो मोन्दों बे गाव लाबोनाय नामा रबिराम नार्जारि लाबोनाय नामा बे मालाबाबो जानो हाया आरो मोनसे खोथाया जाहैबाय बियो गावखौनो गावनि एमएलए फान्ड माबा माबि फान्डखौ गावनि फंबायल' मावनो मोनो गावनि फंबायल' मावगासिनोबो दं खुनु रावबो कन्ट्रेक्टर बा सोरबाया ग्रुपै मावनो मोनाखै बारा रायजोआ अनसुंथाइ मोनाखै गावनि फंबायानो लाबोदों गावनि फंबायनो हरदों गावनि फंबायनो मावगासिनो दं दिनै जों बेखौ रोखा बुंनो हायो खारना जाहैबाय आरो मोनसे खोथा रबिरामा बै समाव होनदोंमोन যে আপোনালোকে শুনক আমাৰ মাইনৰিটিসকলে আপোনালোকে জনাটো উচিত কাৰণ কিয় যোৱা 5 বছৰ আগত যেতিয়া ৰবিৰামে ইয়াত এমএলএ হৈ জিতি গৈছিলে সেই সময়ত মুছলিম ভাইসকলে আমাক ভোট দিয়া নাই বিপিএফকো ভোট দিয়া নাই বিপিএফে মুছলিম ভোট নহ'লেও আমি জিতি যায় মুছলিম ভোট আমাক নালাগে বুলি কৈছিলে হাগ্ৰামা ছাৰেও কৈছিলে মুছলিম ভোট নহ'লেও আমি জিতে আৰু আমি মুছলিম ভোট নালাগে আজি এতিয়া দিনত এই সময়ত কিয় মুছলিম ভোট লাগে থাক আৰু মুছলিমসকলে মাইনৰিটিসকলে কেনেকৈ সহ্য কৰিব আৰু যেতিয়া যায় যেতিয়া কাম কাজত যায় কিবা অনুষ্ঠানৰ কাৰণে যায় কথা পাতে তেতিয়া কয় মুছলিমবিলাক আমাক ভোট দিয়া নাই ৰবিৰাম নাৰ্জাৰী সেইটো কথা কৈ আছিলে এতিয়া মুছলিম ভাইসকলৰ ওচৰত কিয় কাট চাপি আছে बेनो जोङो माने रबिराम नार्जारिया जेनगोना खाथां जोंनि दतमा ओनसोल कुसुगाव ओनसोल पकेरा ओनसोल गुमा ओनसोलाव बिपिएफ होनाय गैला दा बियो गावनि जानानै मुस्लिम भटखौ बिगासिनो दङ थांनाय बाराव बे मुस्लिम भटखौ नाङा होनदोंमोन मुस्लिम भटखौ होआबाबो बियो देरहायो होनदोंमोन दिनै बियो मुस्लिम भटफोरनि भाइफोरनि खाथियाव साफिगासिनो दं बियो बेनो आरो दा गावलायनो माबा माबि मावगासिनो दं जोंनि मेगनाव माथो नुवाखै दिनै आरो बे होनदों जोंनि मनरन्जन ब्रह्म केन्डिडेटखौ बे बुंदों गावनि कन्टेस्ट जानायलाय बे थिखादारसोमोन थिखादारि मावनानै लाथोंमोन हाग्रामाखौ थगायनानै फैदों मादों होननानै दा हाग्रामानि जानानै खारबाय इउपिपिएलआव खारबाय बे खोथाखौ बुंदों रबिरामा सोरमोन बै समाव रबिरामा डाबल पिनि बिपिपिएफनि सासे प्रेसिडेन्टमोन बियो आफादगिरिमोन बियो दिनै एबसुनि मानसिखौ लानानै जाहाकार हालाकार खालामबोबाय दिनै पार्टिनि मानसिखौ खालामबोनानै गाव 5 कौटि लानानै दिनै आरो बियो
थाखा 5 कौटि लानानै एमएलए सिट लाफैनानै बिपिएफजों हाबनानै बे दिनै एमएलए जाफैनो हादों बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो दिनै बे मालायखौसो बुंदों बे दावराव दावसि खालामबोदों बिपिपिएफ जों दावराव दावसि खालामनाया सोरमोन रबिराम नार्जारि सासेमोन दिनै बे एबसुनि मानसि गावनि पिसिडिआरनि बिपिपिएफनि सोद्रोमाफोरखौ बियो हालाय सिगाय खालामबोनानै एखे जोगारनानै फैनानै दा गावहा एमएलए जानानै गाव गारि घरा बायनानै लादों हो दिनै फरसुनारनो गाबोन स्करपिअनो गाबोन माबानो बे बायनाया सोरनि थाखा रायजो राजानि थाखा हो दा बेफोर जिनिसखौ जों नुनो मोन्दों दिनै मनरन्जना गावहा खाफाल दं गावनि खाफालजों टिका मावदों टिका मावनायनि सायाव रां जमायदों रां खामायदों बे रावनिबो थाखा नङा गभर्नमेन्टनि सायाव बयहाबो अधिकार दं मावनानै लानो हानाय माहाजोन जानाया गावनि खाफालनि सायाव बेखौ रुजुनांगौ जेबो खोथा गैया बेहा मुल्य गैया बेयो गावखौनो गावखौ लिडार हिर' होननानै साननानै लायो नैबारनि दिनाव रबिरामा जिर' आरो रबिरामखौ जोङो मालाबाबो जोङो बे जायगायाव गनायना लानो हाया 29 नं समस्तियाव आरो बेजों लोगोसे जोंहा 30 दङ क'क्राझार हिसाबै 30 नं समस्तियाव जोंहा लरेन्स सार दं लरेन्स सारा जाहैबाय जोंनिनो जातिनि मावबोनाय बिराद माने नाट्टा जुट्टाबाबो एखे माने नारा नाथारबाबो बे थाबोनानै दिनै बिटिआर सक्तियाव बियो सासे सागानगिरि दा सागानगिरि हिसाबै बेनाव थाखा फैसा गैया रायजो राजाखौ अननो रोंगौ बियो जातिनि खामानि मावनो रोंगौ बियो जनगोष्ठीनि बेखौ मानसिफोरखौ बियो हालाय हाफाय खालामाखै बियो दिनै जातिनि एबसुनि जानाय जेनेरेल सेक्रेटारि जानानै रायजोखौ सिबिबोदों मोननाय मोन्थायखौ बिनानै लादों बिबोदों दा बे हिसाबै बेनाव थाखा फैसा गैया मानसि हिसाबै बेहा जैग्यथा दं आरो बेखौ जोंहा देरहाहोथारनांगौ होननानै जों सानदों आरो दा जोंहा जाहैबाय 29नि ब्लक हिसाबै बिटिसिआव जोङो 8 नं दतमा समस्ति गोलैयो खिन्थु नाथाय जोङो लरेन्स सारनि समस्तियाव जोंहा बांसिनानो जोंनि सा ओनसोल एरियायाव जोंहा लरेन्स सारनि समस्ति दानि एसेमब्लि इलेक्सनाव जोंहा बांसिन भटआ जोंनि माबा दतमा समस्तियावनो गोलैयो आरो दा बेनिखायनो जोंहा मोननै सेक्सनखौ जों मावनांगौ जायो मोननै समस्तिखौ जों मावनांगौ जायो हागौमानि जों मावगासिनोबो दङ जों मोबिलाइज खालामगासिनोबो दं दिनै जों बयखौबो रायजो राजाखौ बुंगासिनो दं दिनै अननायनि गेजेरजों बयखौबो दिनै लरेन्स इस्लारि सारखौनो देरहानांगौ जातिनि सासे नेता बियो आरो जातिनि मावबोदों आरो बेजों लोगोसे बेहा सेक्रेटारि हिसाबै जोंहा माखासे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि बेलायाव दिनै बियो सासे सागानगिरि हिसाबै एमएलए जानानै सासे डिसपुटआव बाहागो लाहैनांगौ डिसपुटआव माखासे गभर्नमेन्टजों जुक्ति होनाय कुइसन खालामनाय एन्सार खालामनाय जेनाखि दफाफोरखौ मावनांगौनि बेलायाव बिनि आखाइ दं दा बिनि थाखायनो जोङो बेखौ एमएलए हिसाबै दैथायहरनानै जों डिसपुटआव बाहागो लाहोनो सानदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा जे बाहाय जोंहा खुनु जातिबादि गैया जोंहा सावथाल बर' मुस्लिम ख्रिस्टान हिन्दु जोंहा जेबो बासिनाय गैया जोंनि इउपिपिएल पार्टिया दा ओंखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ इउपिपिएलखौ अनसायनानै लादों आरो जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जोङो गासिबो बिटिसिखौ मोजाङै मोजां सालायलांनो हागोन आरो दिनै एसेमब्लियाव थांनानै डिसपुटआव थांनानै बिटिसिनि जेनाखि अनसुंथाइ मोनबोनांगौ जोंहा जेनाखि दंखायो बेखौ दिनै एमएलएफ्रा बिहरना होनो हानांगौ बेखौ मावाखैबा आसि थुनांगौ बेखौ थाबैनो मावनांगौ बिटिसि एरियानि सरकारनि गभर्नमेन्ट हिसाबै इउपिपिएल गभर्नमेन्ट हिसाबै आरो दिनै बिजेपिजोंनो जोंहा एलायन्सआवनो सोलिखादों दा बे हिसाबै जोंहा जथेस्थ' खामानिखौ आवगायनो हागोन डेभेलपमेन्टखौ मावनो हागोन जों सानदों आरो दा बिदिनो जोङो मोनफ्रोमबो जायगायाव 8 जन जोंहा केन्डिडेट दं 8 जन केन्डिडेट हिसाबै जों 8 जनखौबो जों देरहागोना रोखा आरो जोंहा बेखौ बुंनो हायो गोसो फोरदाननानै आरो जोङो दिनैहाय सानै फ्रेन्डशिपआव गेलेदों फ्रेन्डशिपआबो देरहाबोगोन जों आसा दङ आरो दिनै बिजेपिनि सानै दं बिजेपिआबो रोखा देरहागोना बाहाय जेनेबा गोनो गोथो गैया दिनै बिस्वजित दैमारि सार बिसोरबो गेलेदों बिसोरबो गासिबो जिनिसखौ देरहागोन रोखा इउजि सार दङ इउजि साराबो बर'नि जातिनि थै दं बेनाव खामानि मावबोदों जथेस्थ' रानथाब फोनथाबैबाबो दिनै इउजि साराबो जोंनि खामानिखौ मावगोन होननानै जों देरहागोन होननानै आसा खालामो आरो डिसपुटआव जोंनो नांगौ मानसिया दङ जोंहा दैदेनगिरि हिसाबै एखे सायख'जानाय मानसिखा आरो जातिनि मोनसे नेता बिसोर दा बे नेतामोनखौसो देरहागोन होननानै आरो रिहन दैमारि भैरबकुन्द'आव बियो मिनिस्टार जाबोदों दिनैहाय गबिन्द सारा दिनै बिनि कन्टेस्टआव दं गबिन्द सारा जातिनि रानथाब फोथाब खामानि मावबोदों थाखा फैसा लब गैयाजासेनो दिनै गावनि देहाखौ संगठनजोंनो फोजोबलांनो नागिरदों बियो
दिनै बियो सासे MCLA जानानै दिनै डिपुटि चिफ जाफैनो हादों BTC आव डिपुटि चिफखौ रायजो राजानि अनसायनायाव साफैदों आरो रायजो राजानि अनसायनायाव आरो दिनै सासे गबिन्द सारखौ बियो माने जैगथा हिसाबै दिसपुराव थाङोबा खामानि होसिनगोन होननानै बेखौ केन्डिडेट महरै MLA महरै दैथायहरनो नाजादों आरो जोंनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो जनगोष्ठियानो बेखौ आसा खालामदों आरो जोंनो नांगौ डेभेलपनि सायाव खामानि मावनाय बाहाय सोरनिबा दुगा लिडार खोथा बुंनाय रबिराम नार्जारिनि बायदि लिडार जानानै बर'नि गावखौनो सासे नेता होननानै लानाय बे जिनिसा जोंनाव एक्सेप्ट खालामनो हाया जों बिसोर जाहैबाय फोथाय खेबस' दिनै जोङो मनरन्जन ब्रह्मखौ जे बुंदों रबिरामा हाग्रामानि जानानै हाग्रामायाव खारलांबाय बे सोरनि जायामोन बै समाव एबसुं जादोंमोन बियो हो BPPF पार्टिनि सासे आफादगिरिया मानो खारनांगौ हो दिनै हाग्रामानि थाखा लानानै 5 कौटि थाखा लादों होननाय खोनादों जोङो आरो बेनो गारि घोड़ा बायना हरदों हो केम्पिं खालामना होदों दा बेखौ बे बबेनिफ्राय फैया BPPनिफ्राय फैदों होमबा बे सोर दालाला सोर रबिराम नार्जारि आरो बेखौ जोङो जाथि हिसाबै आरो दतमा समस्तियावथ' जोंनिनो समस्तिनि मानसि नंखाया जोंहा जाहैबाय लकेलनि समस्तिनि मानसिमोन जों मनरन्जनखौ आरो दिनै रबिराम नार्जारिया सालानासो जाथि मालाय मा जानो नेता मालाय मा जानो जोंनि समस्तियाव गोलैया जायनि फलाव गावनि MLA फान्डखौ जाय मानसिया गावनि समस्तिनि नङा फंबायब्लाबो दा फंबायासो मावना मोनजाफैयो जोंनि दतमा समस्तियाव 29 नं समस्तियाव फंबायासो मावफैयो खामानिखौ सोर मावदों आखाइ थिखांनायसाय फंबायासो मावफैजोबदों गासिबो फान्डखौ गावनि समस्ति हिसाबै जों बेखौ रोखा आसि थुनानै देखायनो हायो आरो बेखिनिखौनो बुंबाय जाहाथे रायजो राजाफ्रा साफ्रोमबो जनगोष्ठिफ्रा जाहाथे जोंनि मनरन्जन ब्रह्मखौ ट्रेक्टरनि सबियाव जाहाथे बहर होनानै बांसिन बहराव जाहाथे देरहाहोयो आं बेखौनो रायजो राजाखौ साफ्रोमखौबो 29 नं समस्तिनि जानानै आं बेखौनो खावलायनाय जाबाय गोजोन्थों खुलुमहरबाय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं दानि बे BTRनि सरकारनि सोमोन्दै फंनैसो बुंनो लुबैदों दिनैनि बे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोबाव समनि पेन्डिं बिल गोदोनानै थानायखौ दिनै जोंना प्रमद बर' सारा साफ्रोमबो थिखादारनो राननानै होनायनि थाखाय प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि बे साफ्रोमबो थिखादारफोरखौबो आङो बे प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखरनि थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो लोगोसे नैबे फैगौ जुन जुलाइ मासाव जाहाथे नेक्स्टआव जाहाथे प्रमद बर' सारा बे बिलखौ आरो जोङो साफ्रोमबो बर' थिखादारफोरनो राननानै होयो आं बिनि थाखाय खावलायबाय आरो जोंनि साफ्रोमबो थिखादारखौ जोङो बयबो खौसे जानानै नैबे फैगौ इलेक्सनाव जाहाथे माने बयबो जगदान होनानै जोङो बे UPP दोलोनि ट्रेक्टर सबियाव भट होनानै जोंनि नैबे 8 जन केन्डिडेटफोरखौ देरहासार खालामहरो आं बिनि थाखाय बयखौबो खावलायदों आरो लोगोसे जोंहा दिनै नैबे 28 नं समस्ति समना नार्जारि बिथांखौबो आङो बे 28 नं समस्तिनि रायजो राजा बयखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोनहाबो बयबो खौसे जानानै बे ट्रेक्टरनि सबियाव भटखौ होनानै समना नार्जारिखौ देरहासार खालामहरो आरो जोंहा नैबे 29 नं समस्ति सासे भाग्यबान बे समस्तिया सासे मनरन्जन ब्रह्म बिथांनि नामा दिनै बिजाथि बिथांनि नामा बिथाङा सासे धोनि बेक्ति आरो लोगोसे बिथाङा समाज सिबियारि आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा सासे बिनिखायनो आङो दा बयखौबो जोंनि बे 29 नं समस्तिनि रायजो राजाफोरखौ खौसे जानानै बे ट्रेक्टरनि सबियाव भटखौ होनानै बिथांखौबो देरहासार खालामहरो आं बिनि थाखाय बयखौबो खावलायहरबाय आरो लोगोसे जोंहा 30 नं समस्ति लरेन्स इस्लारि सारखौबो बिथां सासे सिगनेटरि आरो बिथांखौबो बे 30 नं समस्तिनि रायजो राजाखौ आङो बयखौबो खौसे जानानै बिथांखौबो बे ट्रेक्टरनि सबियाव भटखौ होनानै देरहासार खालामहरो आं बयखौबो खावलायहरबाय आरो लोगोसे जोंनाव जोंनि बे उद्धब ब्रह्म आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार आरो लोगोसे जयन्त बसुमतारी आरो फनिन बर' साफ्रोमखौबो बे रायजो राजाफ्रा BTC बासिनि जाथि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठि आरो रायजो राजाफ्रा
ज' जानानै जोंनि बे केन्डिडेटफोरखौ जाहाथे बयबो ट्रेक्टर सबियाव भट होनानै देरहासार खालामहरो आरो प्रमद बर' सारखौ जाहाथे बे बिटिसिखौ सालायनो थाखाय बयबो जगदान होनानै जाहाथे प्रमद बर' सारा बिटिसिखौ 5 बोसोराव मोजां खुंलांनो हायो आं बिनि थाखाय बयखौबो खर' गंग्लायना खावलायहरबाय गोजोन्थों। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर एनजिपिफोरनो गाव सुंथानाय साफायाव 4 लाख रां अनसुंथाइ गथायबाय। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।